खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजिब बसुमतारी। खोब खम समनि गेजेरावनो बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां जानो थांगासिनो दं। नंगौ, बे समाव फिन आरोबाव बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां फैनो थांगासिनो एबा फैगासिनो दं, जेराव बे बाथ्राखौ गोख्रों बाथ्रायै बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे समाव बे थांखि आरो बे हाबाखौ गोख्रों खामानि मावबाय थादों आरो बेखौ लानानैनो फिन आरोबाव बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। आरो बिथाङा फोरमायदों दि जानो गोनां भारतनि पार्लियामेन्ट सेसनाव जोंनि 125 एमेन्डमेन्टआ जाफुंनो थांगासिनो एबा जाफुंसारगोन। नंगौ, बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबां बर'नि माहारियारि आफादफोरा खौसेयै गोख्रों नाजाथाबबाय थादों दि 125 एमेन्डमेन्टखौ थाबैनो जोंनि बिटिआरनि गेजेराव लानानै फैनो थाखाय खामानि मावबाय थानाय समावनो बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि खोब खम समनि गेजेरावनो 125 एमेन्डमेन्टखौ बिटिआरनि गेजेराव लानानै फैगासिनो दं होननानै गोजोनथाव बाथ्रा फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जेराव गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफ्रा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनो थाखाय नाथाय नाजाथाबबाय थानाय समावनो बाथ्रा बुंदों जे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि जानो गोनां भारतनि पार्लियामेन्ट सेसनावनो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै फैगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों एबा जाफुंसारगोननि बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बे 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मा फोरमायदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि। बियो भारत हादोरनि जि मोनसे जोंहा पार्लियामेन्ट जानो थांगासिनो दङ, बे पार्लियामेन्टआव जोंनि जि 125थि भारतनि कनस्टिटिउसननि जि एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ। आरो बेखौनो लानानै जोंहा मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे मोजां खबर फैगोन, मानोना बे एमेन्डमेन्टआ जायोब्ला रांखान्थि फारसे गुबुन बिथिं फारसे 6 शिड्युल काउन्सिलफ्रा आरोबाव गोख्रों जानो हागोन। दा नंखायनो बिटिआर काउन्सिला जिहेतु गासैबो काउन्सिलनि मादाव बयनिख्रुइ देरसिन काउन्सिल, जोङो बेवहाय गोबां बेनिफिटखौ जोङो मोननो हागोन। दा नंखायनो जोङो आसा फारिदों जे नैबे जानो गोनां पार्लियामेन्ट सेसनाव जोंनि जि एमेन्डमेन्ट बियो जाफुंसार महर मोनगोन। बियो भारत हादोरनि जि मोनसे जोंहा पार्लियामेन्ट जानो थांगासिनो दङ, बे पार्लियामेन्टआव जोंनि जि 125थि भारतनि कनस्टिटिउसननि जि एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ। आरो बेखौनो लानानै जोंहा मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों जे मोजां खबर फैगोन, मानोना बे एमेन्डमेन्टआ जायोब्ला रांखान्थि फारसे गुबुन बिथिं फारसे 6 शिड्युल काउन्सिलफ्रा आरोबाव गोख्रों जानो हागोन। दा नंखायनो बिटिआर काउन्सिला जिहेतु गासैबो काउन्सिलनि मादाव बयनिख्रुइ देरसिन काउन्सिल, जोङो बेवहाय गोबां बेनिफिटखौ जोङो मोननो हागोन। दा नंखायनो जोङो आसा फारिदों जे नैबे जानो गोनां पार्लियामेन्ट सेसनाव जोंनि जि एमेन्डमेन्ट बियो जाफुंसार महर मोनगोन।